गिबियावनो बयखौबो BN बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे समाव माखासे खौरां लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकन एलाव होनानै ला। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। मोनसे दुखुनांथाव जाथाय धेमाजि जिल्लानि जनायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा। जनायाव थांनाय मोनाबिलि समाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला जनाय चन्द्रपुर 515 नं राजा लामायाव ट्राक आरो AS228650 नम्बरनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायो। जाउनाव बाइक सालायगिरि सानै सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सानै सुबुंखौ जनाय गली गामिनि निजोम पाटिल 35 बोसोर आरो फिसाला नुमल पाटिल 17 बोसोर होनना मिथिनो मोननाय जादों। एबसुनि दैदेनगिरिफोरखौ बैसोजों सुनाय जाया, हारिनि बाउसोमनायखौसो नोजोर होनाय जायो होनना बे बाथ्राखौ बुंदों। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी। बिथाङा रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मैया दख'रानि बिबानगिरिफोरखौ लानानै रौतायाव मावबादा खुंदों। बे मावबादायावनो गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी। बिथाङा गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिथाङा रौता दख'रा एबसुनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ बरायग्रोनानै एबसुनि जोनोमनि थांखि आरो नोजोरफोरखौ गुवारै फोरमायना होयो। मोब्लिब बिलखौ खम खालामनांगौनि गोख्रों दाबि। क'क्राझाराव आम आदमि पार्टीनि गोख्रों धरना हाबाफारि। क'क्राझार सहराव थानाय एपिडिसिएल मावखुलियाव आम आदमि पार्टीनि दैदेनगिरिफ्रा कारेन्ट बिलखौ खमायना होनांगौनि दाबि दैखांनानै 2 घन्टा धरना हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि गेजेरजों एपिडिसिएल मावखुलियाव गोसोखां बिलाइ गथायनायजों लोगोसे आसाम सरकारखौ कारेन्ट बिलखौ खमायना होनांगौनि गोख्रों दाबि दैखांदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन आफादा दिनै बड'लेण्ड स्टेट दाबिदों। बिथांमोनहा बुंदों दि बर'फोरा बिटिसि एकर्ड आरो बिटिआर एकर्ड मोनबाय। हाग्रामानि बिटिसि एकर्ड जानाय समाव बिटिसिआव मोजाङानो सोलिदोंमोन, नाथाय जेब्ला प्रमद बर' बिथांमोनहा बिटिआर एकर्ड खालामनायनि उनाव बिटिसिनि पावारफोरखौ आसाम सरकारा लाना थांफिननानै डिसिनि आखायाव हरबाय। हाग्रामा मोननि समाव बिटिसिनि लाइमोनफोरनो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ बिटिसिआनो होनो हायोमोन, नाथाय बे साख्रि होनो हानाय गोहोआबो बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगोनो गोमालांनो हमबाय। बिटिसिआव थानाय बर'फोरनि हानि मोनथायाबो गैला। हाग्रामानि समाव गुबुन हारिनि मानसिफोरा हानि मोनथाय गैयामोन, नाथाय बिटिआर एकर्ड जानायनि लोगो लोगोनो गासिबो हारिनि मानसिफोरा बिटिसिनि हानि मोनथायखौ मोनबाय। अल बड' एक्स भलन्टियार फर्स आफादा बिटिसिनि पावार गोमानायखौ लानानै दुखु जादों। बेनि थाखायनो बिथांमोनहा दिनै बड'लेण्ड रायजो दाबिनो गोनां जानानै फैदों। बड'लेण्ड स्टेट दाबिनायाव बयबो बर'फोरखौ बाहागो लानो थाखाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना खावलायदों।